नोंथांमोना आंनि ड्रेसखौ बेखौनो बे जेराव मेराव नुबाय थायोना ड्रेस गोदान लानो थाखाय माने फैसानिबो एसे आंखालथ' दा भिडिअ होगोन खालि फैसा गासिबोथ' फैसानि थाखायनोथ' गिदिङो ना गासैबो फैसानि थाखायनो मावो खस्थ' मावो देहा गोलोमदै हगारो स' बे लेखायै आंबो हाजिरा मावै दिनै दख'ना गांसेबो लानो मोनासै ओंखायनो गस्ला गांसेबो लानो मोनासै ओंखायनो जायखिजाया नोंथांमोना आंनि ड्रेस महर मोखांखौ जाज खालामनाङा आंनि मोन्दांथिखौ खोनासंनो जुदि गोसो जायो जुदि आंनि मोन्दांथि बुंनाया जुदि गोरोन्थि जायो निमाहा होनानै आंनि मोन्दांथिखौ मोजांखौ आजावना लानो नाजाबानो जाबाय बाखिना लोगोफोर आङो दिनैयो मैयायो लास्ट डे माइ हानायमोन ओमफ्राय बेखौ आं नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामबाय दिनैनिफ्राय आरो माइ हाथ'ला आंनिया हाथ'लिया ओमफ्राय बिराद मोजां गुड निउस नोंथांमोननि सिगाङाव आं गाबोन शेयार खालामगोन गाबोननि भिडिअखौ नेथ'नानै थादो मानो होनोब्ला गाबोनो ओरैबायदि गिदिर सिमां आंनिया साक्सेस जानो थांबाय दङ आरो बेफोर गासैबो नोंथांमोननि अननाय होमबानालाय नायलांबाय थादो ओरैबायदि समायना नुदों अख्रांखौ दिनैयो वाव स' लोगोफोर दिनैयो जोबोद गोजोनथाव खौरां जोबोद खुसि मोनदों आङो मोनसे बुस्थु नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो मोननानै बेनो जाहैबाय मा नोंथांमोननि अननायजों नैबेयो ओंखारबाय दा गुमैखौ साजा होबाबो गुमैखौ फासि होबाबो चिर जीवन साजा होबाबो दा आब'आ दुखुआव गोग्लैबा नैबेयो न'आव फैनानै दानसे जिरायथ'नो हासिगोन बेमार आजार जाबा माबा मोनसे प्रब्लेम जाबा जोंहानि बे न' खानायाव थाफैथ'नो हासिगोन आब'नि थाखाय अरायबो जोंहा माने दरजाखौ खेवनानै दोनखाबाय साप'ज फिउचाराव इयुनाव गुमैखौ जुदि फासि होयो फिसाजो सासेखौ लानानै जोंहानि बे न'आवनो फैनानै जोंजोंनो ज' थेलेब संसार जाफैनायनि मिजिं लाखिबाय आसा थिबाय मानोथो आलाय सिलाय खालामनो नङा होमबा गावबागाव खाफाल गावबागाव बराद दा खाफालाव बेनोमोन हयथ' बेनो दङमोन खिजानि जुदि दङ बेलेगबो जानो हागौ जुदि बेनो दङ गुमै चिर जीवन माने गुमैनि जानखाराव संसार जानांगौब्लाथाय आरोना जेनेबा फासि होनांगौबाथाय जेनेबा होनबाय आरो आङो गवाबाथाय आरो जेलनिफ्राय गवाबाथाय माने बेयावनो फैनानै संसारखौ रुजु रुमु फंबायजों जाफैथोंसै ओमफ्राय ना लोगोफोर आंथ' आरो सानसेबाबो हाबा जाहैखागोन जिहेथु बेनिखायनो आंनि थाखाय बेयाव जायगायानो गैखाया बेनिखायनो आंनो नांखायाबो ओमफ्राय जायखिजाया आब'खौसो अनखांखां मोननानै आङो आब'नि थाखायबो बे न'खौहाय फसंबाय लोगोफोर ओमफ्राय दिनै ओरैबायदि गोजोनथाव खौरां लोगोसे आं शेयार खालामनो लुबैबाय बेनो जाहैबाय मा ओंखारखासिगोनानो आरो मास मोनथाम मोनब्रैसो नांबावगोन मानो होनबा लासैसो मावनो हायोथ' जेनेबा एसे थाइनै बुथुमनानै बेबायदि लासै मावबाय ओमफ्राय आरो लोगोसे ना आंनि मैगं गायनायखौ दिनै नोंथांमोननो फुल खोन्थानोसै बेनो जाहैबाय मा र' ना लोगोफोर नैनिफ्राय नायलां मा रज'खो आरो मा रज'वाखै नै ना लोगोफोर खस्थ' मावबाथाय खस्थ'नि फिथाइखौ जोङो जेरैखि जाया मोनखायो नङा होमबा आरो बायसान्सआव मोनाबाथाय बेयाव जेननो नाङा नङा होमबा थिग बे लेखायै आं दिनैयो आरोबाव नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खोथा शेयार खालामनि नै बेयाव फोदोंमोन सामब्राम गुफुरा बेयाव रज'आसै थेवबाबो आं बेखौ नागारा बेखौ आङो दै होसि होनानै माबागोन मानो होनबा बेयो गोरानद्राय जादों आंनि गायनाया माबा मोनसे प्रब्लेम थालांदों जायगायाबो मिलायासै मानो होनबा बेखिनियाव फुरा ड्राय गोजा आरोना स' बेनि थाखायनो आरो नेक्स्टआ जाहैबाय मा काम केमेरामेन नैबे जाहैबाय लाफायाबो मोजाङानो जादों माने लाफायाथ' थाब देरखाया ओंखायनो लासै देरबाय दङ ओमफ्राय थेवबाबो बेखिनिखौ जोङो मोनजाखागोन नेक्स्टआ जाहैबाय नोङो लाइखौबो जोङो अलरेडि मोनजाखासिगोन
बे जाहैबाय लाइ नै दिनै एसेबाबो आं खागोन आरो बेखौ आङो बाथोन जागोन जेहे लोगोफोर आंनि लाइ एवनायखौ दिनैयो आं बाथोन जाजेनगोन माने लाइ फोनायखौ आङो बाथोन जाजेनगोन जोबोद खुसि मोनदों आङो मानो होनोबा आंनि फार्स्ट गायनाय मैगं बियो ओरैबायदि गोजोनथाव मोनदों माने शेयार खालामनानै गोजाननिफ्राय ला गोजाननिफ्राय बे जाहैबाय सब मुला गोजा ओरैबायदि मोजां जादों सब बेनि थाखायनो आंनि आरो नेक्स्ट देखायबावनोसै कामन बे जाहैबाय मुला गोजा नैबे जाहैबाय जोगोनार पामकिन आरो नैबे जाहैबाय टमेट' नैबे जाहैबाय टमेट' ओइखिजा सोरगिदिं टमेट' दंजोबो आरो बिनखौ देखायनो बावदों बैखिजा जिं जिं सब बिन दंजोबो इफोरो सब ओमफ्राय फैलायबाय लोगोफोर मा फोदों होनदोंमोन आं बेयाव दुन्दिया ये ना लोगोफोर नायदो दुन्दिया आंनिया ओरैबायदि मोजां रज'दों आंनि आखाइजोंनो फोनाय आं बेखौ आरो जिं जिङाव नै टमेट' दङ टमेट' फुलि ओरैबायदि मोजां जाबाय बेफोरबो टमेट' आरो सामब्राम ओइनो बोरमाया जालांबाय ससे नै बोरमाया जालांबाय दै बोरमाया बिराद हुसियार दै ओमफ्राय इयो जाहैबाय सब सामब्राम बिलाइ दा आं इखौबो जाहैनोसै लोगोफोर जाजायाबा जानोनो फोखादों इखौ आङो दिनै फार्स्ट टाइम पियाज बिलाइजों ओमफ्राय नै आंनि फोनाय लाइ बिलाइजों बाथोन आरो दुन्दिया गोरलैखौबो एसे फुजेननोसै आङो नै दिनैनि बाथोना इनो जाहैबाय इनो आंनि बाथोन पियाज बिलाइ लाइ बिलाइ आरो दुन्दिया गोरलै आंनि फिथाइखौ आं दिनैयो मोनबाय मासे गोथाव मोदोमनोसै आं जाहैनोसै आं लोगोफोर खुसि मोनबाथाय ओरैबायदि खुसि मोनो गोसोखौ ओमफ्राय गोसो सिंनि खुसिखौ अपेन खालामजोबो आं नोंथांमोननि सिगाङाव दुखु मोनबाबो ओरैबायदि दुखु मोनो माने सोरहाबा एसे मोदै गबबा आंनाबो गबफायो माने आंना पुरा इमोसनाबो ओरैबायदि इमोसनेल आङो माने कन्ट्रल खालामनो हाया खुसियाबो ओरैबायदि खुसि फैयो आं गावखौनो कन्ट्रल खालामनो हाया स' बेबायदि आरोना आंनि जिउआ सोरबा होनो आंखौ दुखु जाबाबो सिम्पिटि मोननो लुबैनो थाखाय होननानै खिन्थु आङो सिम्पिटिनि थाखाय नङा बेयो गावबागाव मानसिनि मा होनो इखो इमोसन नङा होमबा खम बारा थायोथ' सोरनाबा मालाय मोदैयानो थोबसेबो गवा दुखुथ' मोनो थेवबो मोदै गवा खिन्थु आंना मोदैयानो रथ' गजोबो दुखुबाथाय आरो सुखुबाबो ओरैबायदि सुखु जायो सोरनोबा शेयार खालामाबा गोजोननायखौनो मोना स' बेबायदि नोंथांमोननो आं दिनै खुसि मोननानै शेयार खालामबाय दुन्दिया गोरलै पियाज बिलाइ आरो लाइ बिलाइ मासे गोथाव मोदोमदों जोगोनाराबो मोनजासिगोन जोगोनारा इयावबो दं बैयावबो दं आरो मोनसे खोन्थाबावनो आं नोंथांमोननो होननाय एबार नैबेयाव मा गायगोन मिथिबायना नै इयाव गायबावगोन भेन्डि इयाव गायबावगोन आरोना लोगोफोर मार गुवार साफा खालामबाय इयाव गायबावगोन भेन्डि सब भेन्डि जाजोबगोन बेयाव आयु फाइनालि नै आंनि बाथोना लाइ बिलाइ दुन्दिया गोरलै ओमफ्राय पियाज बिलाइ आंनो मावनाय आबादनिफ्राय नोंथांमोनाबो जानोब्ला लांफैबानो जाबाय जोंहानि न'आव आङो हरगोन फ्रियावनो हरगोन एकदम बाथोन जानो थाखायल' दै दा ओमफ्राय दा फार्स्ट टाइम नालाय फ्रियावनो हरगोन आं नोंथांमोननो ओमफ्राय सेकेन्ड टाइमाव हले फैसा लाना फैबानो जाबाय होमबाना लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नोसै गोजोन्थों।